लोगोफोर, नै आं दिनैजाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैजायहाय नै आङो खाग्राबारि गामियाव फैदों आरोखि, सासे न'खरनि मा होनो सासे न'खरलायनो सासे लोगोनि न'आवहाय आङो बिसिनि न'खर देखायनो दे। ओरैबायदि मोजां मालाय। ओइ होरो फाग्ला, आयु जोदोलै सालाखौनो। नै नायनोबा ओरैबायदि मोजांखा जायगाया, न'आबो नै मालाय जि मोजांखा, जा मोजां नुखायोना। नै आंना जिजिरिया, आंनि बे जिजिरि जेरावखि थाङा आंखौ लाङो बे। आं देखायनो दे नोंसोरनो लोगोफोर। नै नानिया मालाय आयै फिसा नानि, आं खिन्थानोसै नोंसोरनो लोगोफोर, बे खाग्राबारि एरिया आरोखि ना, ओरैबायदि मोजां जाबाय दा। गोदोहाय बे जायगाया दैजों खुरखाजोबनायमोन आरोखि, ओरैबायदि मोजां जाबाय मालाय, न' बां गासिबो सोरजिजोबफिनबाय। नै ओरैबायदि जोंगोल बारिखौनो न' खालामफिनजोब्बाय। आरो ओरैबो नै गोदोनि बायदि रावनाबो न'आ नंला आरो, बेबायदि गाज्रि नंला, मोजां जाजोब्बाय। नै औरैबो माखासे जोंगोल दंबावो, बेबो न' जाजोबगोन सानसे समाव। नै जाजोब्बायानो। बे मालाय ओरैबो ओरैबो गासिबो। नै मालाय ओमफ्राय लोगोना दाउआ जि गिदिर गिदिरखा, लकेल दाउआनो एफा गिदिर गिदिर जायो हो। ओइ बे लकेल दाउ फांफुलि, फांफुलि दाउआनो फांफुलि नाम थालायलायो। बानलुआ नै मालाय जि मोजांखा। ओइ बानलुआ मासे मोजां मोजां होनलाय, आयु गोमोन गैया नामा? दङथ' नै आं लांगोनहाय गायनो। ओइ माने ना लोगोफोर जोङो, ओमफ्राय जों दा बिसिनाव ओंखाम एसे एसे जानानैसो थांगोन खोमा। हनै आसोला आइदे, ओइ ओंखामसो जालांगोन खोमा हनै। आयु माबा खारबायसो, खारजोब्बायसो। ओइ न'आबो ओरैबायदि मोजां साजायखादों मालाय। खारबावबाय गावखौ देखायजानो गिनानै, बिरादथार देखाया आं नोंखौ खायथुथुनो। आंहा आंखौल' देखायगोन दा ना लोगोफोर, आंखौबा नायनो अबाथारखायाना नोंसोरो। ओरैबायदि खिनो ओंखारबाय लोगोफोर, अयथासार खिनो ओंखारबाय। ओइ एसे मोना होबावनोसै नामाथाय हो। ओमफ्राय लेवारालाय, लेवारा आयु लेवार, आयु गावखौ देखायदोंसो आरोखि जेनेबा हनै गोसोम सोमनो। ओमफ्राय फायखानायाबो आं खिनांगौबाथाय बायजोबखागोनसो सयथिबो, जा खिनो ओंखारखाबाय आं। ओइ दाउआ हनै खिगोन एफा मोजां न'आव, इसोर गोमोनथारबो फाग्लिसो। ओइ दे सिथारसै, सिथारनानै जानोसै। आयु मैथ्रुआ नै गिदिर गिदिरथार हनै। ओइ बेनो नामा नोंसिना सरखारनि माबायालाय फायखानाया? सरखारनि मोननाय नामा होनदां फायखानाया? आं खिनांगौबा बायजोबगोनसो बे फायखानाया। ए लाबोदोंना लाबाखै? ओइ मैथाजों जागोन आरोखि ना लोगोफोर, मैथाजों गोथाव जागोन। मैथाजों अमा बेदरजों जागोन ना जाया नोंसोरो लोगोफोर? मैथाजों जागोन। आयु मालाय नै लोगोना बे माइ ना माबि बेयो? आयु जा मेला मेलाखा सयथिबो। ओमफ्राय नै अमा बेदरालाय बोरो? नै मालाय थैसाना। आयु बेबा माबे प्लास्टिक गोसोम नाबा? बहा बोरो बेदरा? बहा होरो? माबायदि माबायदि मायदिखौ? नै मालाय खिसाना ओरैबायदि मोजां मोदानखेजोबखायो सयथिबो। आयै बेबायदि किसान बानायना लायो एथ' सुन्दुरि। माबा बिदि किसानफोरखौहाय मोजां बानायबासो लोखि थायोनो। आयु माथो आयै मोदोम मोदोम जा गोथाव जाखागोनहाय सयथिबो, जि मोजां रानफुलाला जालायबाय। आरो माथो गोजाजा अमा बेदरानो गोजाजा जायो। सलिद। नुखायोना लोगोफोर? नै, वाव, मोजां नुखायो। अ दे, जानानै थांनोसै। माबार एसे। आयु, गावखौ नुजानो गिनाया ओरैबायदि खारखेखायो। नोंखौ देखायगोन आङो। देखायनायाथ' देखायगोन। ओरै ओरै खिबा। संसारखौ गाज्रि खालायनाय जागोन, मानो होनोब्ला ओइ नै, दाउआ फामफुलि नाम दं नोंसिना। लाय लाय बामजालायोबो ने। ओइ, ओरै फै फाग्लि। आयु, ओइ नैलाय, लादोलाय लाय लादोलाय। आं ओइ जाम्बि र' नै जा मोजां जाखायो। आयु, जि मोजांखा ना। जि मोजांखा। गुदुरु गुदां खुइट, गुदुरु गुदां खुइट होनलाय। हाय गाइस होन दे। हाय गाइस, आं नोंसोरखौ मोजां मोनसोगारथारो, सेंग्रा मोजां मोजांखौ होनलाय। अ आंना ससमायाबो खोबलायलायबावो अट'मेटिकनो ना नोंखौ लानाय लोगोनो। फिसाइफोरा बाहेरायाव थाबा माबायदि रेडि थाखाजोबखानांगौ। नै लोगोफोर, ओरैहाय बेफोरो मा बांसिन फौजि फौजि बिसिफोरा खस्थ' मोनो नालाय, ओंखायनो गासिबो मुवाफोरखौनो थैयारि खालामनानै दोनखाजोबनांगौ जायो, मिथिबाय? सोरखौ मोननो, रावखौबो मोना। ओंखायनो गासिबो रेडि खालामना दोननांगौ। गावनो हिनजाव जानांगौ, हौवा जानांगौ आरोना हिनजावफोरा। फिसाइफोराथ' देउथियाव थाहैबाय। सोरनि सायाव दा न'खर सामलायनाया? हिनजावफोरनि सायावसोना गासिबो खामानियानो। औ, नङाबा हिनजावफ्रानो फारसेनिफ्रायनो मा मानसिफ्रा बुंबावलायोसो ने हिनजावफोरखौ ना? हौवाफोरनिख्रुइ साबसिन हिनजावफ्रासो खामानि मावनो हायोथ' दाना। हौवाफोरालाय मासि हौवाफोरजों समान समान, हौवाफोरनि एबाब खामानि मावनो हायो। खानाया रानाखै होननानै लोगोफोर, एसे जालायबाय। दा जानायखौ आं नोंसोरनो खोन्थानोसै लोगोफोर, मा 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 जायो जोङो आरो मा मा आइटेम दंबावो, बेखौ आं दायो खोन्थानोसै नोंसोरनो। नै मोनालायबाय, जोंनि बेरायफैनाया। सयथिबो मा मा संखोथाय? दाबो जाया सयथिबो। थासार गोबाव टाइम लाबाय। मा मा संखो देलाय नायनि, देलाय नायनो। आंना मेचिनजों होखाना। आयौ, नै अमा बेदरखौ एवग्रोआखै? माबायदि माबायदि एवखोथाय आं नुवाखैसै। ओमफ्राय बेलाय माथो? आयौ, ओंखामबो जागोन नामा बेलाय मावजिया? आयै, नाफाम बाथोन ना? आंबो जागोन। बेलाय माथो बानायखो? नै लोगोफोर, आंना दहाय ग्रिलावहाय नांदों दुस्थ' मारानि। ओइ माबारमोन, गेसाबो जोंगोना जोङाखैथाय? माथो फिसासो गेसाबो। आयौ, नै गेसाबो मालाय मोनथाम मोनथाम। आयौ, फिसाबो दङ, गिदिरबो दङ। आरो नोरैबो बाव फिसाय फिसाय गैयिनि। आरो मा एवदों? नै मैथा अमा बेदर थख' थख' होनदों। बेले बेले ब्रे। मोजां गोथाव एवनो बाय। आं संनायखौ जाबाना नोंसोर गोदोजोबखागोन गन्थंआनो। ओरैबायदि गोथाव संदों। आयौ, दा गोथाव मोनामखाबायबो सयथिबो। गोथाव। खोस्लिखौनो सोलानो लुगैखो ना माखोथाय? संहोलां जाहोलांसो जायो खोमालै मानसियानो। नोंखायनो मानसिखौ नुबाय। आयौ, मानसि समायजोबखानाय बदिफोरा फाग्लासो। जायो जानांगौसो बेनोसो। ओइ दे, नाफाम बाथोनखौ माबा थाब एवनानै जानोसै आं। ओइ दै होनोसै दे। होदो। बेखौ सुस्रागोन दा ना? औ। बेखौबो देखायदो एसे, आं संनायखौहाय नायदोसै। नै जोंना आलासियाबो बेदर एवफैलायनो मोनो, जि गोथाव एवखाबायहाय। माला मोनबावगोन जाखो? दे दे, माबार माबार फोमोन। जा गोथाव जासिगोन। आयौ, आलंलाय बावनांगौ बेफोरखौ मानसियानो। जाबाय। बलिद बलिद जासिगोनलै बोरैबा जा बरिया नुबायना। जारौ रौ। एवग्रायाबो जारौ रौखा नै। एवग्रायाबो जि जारौ रौखा गन्थं गोलावलाव। थाव होबाय आङो, ओमफ्राय नै गोग्रोथोंसै र', लाखिथ'र भिडिअ हौवा सासे हिनजाव सासे। थेनेने थायो ने ओंख्रियाव बा माबाफ्रा सामब्रामफोरा थावआव होबाथाय। बयहाबो मोनसे मोनसे मिउजिक थाजोबो। बे लाबो माखा माबार नै लोगोफोर, नाफामा माबि रलाय बियो फुंनि मोनसेबाव नै र'। सिङाव थागोन नामाब्रा? केमेरामेनफ्रानो रोङालै सयथिबो। नै नाफाम एवनाया जा मोजां जासिगोन, मोदोमफैजोब्बाय नाफाम, बर'फोरनि नाफाम नामा? मानसिफोरा मोनामहैजोबसिगोन बे, सोरहाबा नाफाम एवबायलै होनलायलायसिगोन बे। नै मैथाजों अमा बेदरा जाबाय, जि मोजां जाखाबाय ना लोगोफोर। गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर दे लोगोफोर। जा गोथाव गोथाव संखायो आरो आङो। नाफामाव सामब्राम गुफुर होबाय आरो ना, जि गोथाव जासिगोन बायदि मोनदों। दैया एसे होबाव, खोनाबाय? दैया एसे हरबावलाय। नै आंहा ओमफ्राय साखिबाय आरो ना। जा गोथाव जाबाय। गोजा होदों आंजों फिसालाजों। जा गोथाव जाबाय ना दाबो। नै बेखौ होनसै, बेयाव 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 नाफामाव। मोनजाखादो बेहा। मोनफाखानायनि ने। हाबथालायबाय आङो, जा गोथाव जाखाबाय। बियाथ' बियो। बुरजा हो नाफाम, माबा नाफाम बाथोन माबाखौ दुन्दियाखौ। ओमफ्राय बेहाय मा आखाइ सुग्रा नामा बिबे? लाबोबाय जोंना बेदरफोरा, जानानै थांसै जोङो लोगोफोर। दा दसे जिरायनानै थांसै, ओमफ्राय जाखांनानै लोंखांनानै आलासि जाबालाय आरो माथो बेदरानोसै आरो। थ' बिदिबा लोगोफोर, आङो भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामसै नामा? नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेबायदिनो आंखौबो एसे एसे सापर्ट होलांदो ना लोगोफोर। गावस्रा सापर्टखौनो होआ, भिउसानो जाया आंना। लोगोफोर, एसे सापर्ट होना ने बाबु। आंखौ हेल्पखौनो खालामा रावबो लोगोफ्रानो सयथिबो। जानाय लोंनायखौबो खोन्थानो सानदोंमोन आरो खोन्थाला आरो दा। स' बिदिबा लोगोफोर, बाय बाय।